खुलुमबाय। नखरसेनिनो साथाम बिब' बिनानाव टीचार फोरोंगिरि लेभेलनि साख्रि लानो हादों। बेसेबां गोग्गाथाव आरो बेसेबां मोजां नुदों। दिनै फरायनायनि बागै सोलोंथाइनि बागै बाथ्रा सावरायगोन। सोलोंथाइनि बागै बाथ्रा सावरायनो गोनांब्ला गोसोखौनो दुखु मोनलायो। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनै जों गोरिब नखरनि गथ'। सोरबाया जोबोर मोजां गोरों, बिए फरायनायनिफ्राय आगोलथिं थांनोनो हाया। बेनिफ्राय दिनै सासे गथ'खौ बिमा बिफाया इंलिश मिडियामाव फरायनो होयै होयै थाखा फैसाबो बरबाद। सासे गथ'आ इंलिश मिडियामाव फरायै फरायै आगोलथिं थांनानै मोजां जाहैयाब्ला बे गथ'नि लाइफआबो बरबाद। नखरानो बरबाद जालाङो। थाखा फैसा न'खौनो मोजाङै बानायनो हाया। सासे गथ'नि थाखाय सासे गथ'आ इंलिश मिडियामाव फरायनानै थाखा फैसाखौ बरबाद खालामनानै मोजां जाहैयाब्ला बेसेबांबा साननो गोनां बिमा बिफाया सासे गथ'नि थाखाय। दिनै आंनि नखरावबो जाबाय जोबोद दुखुनांथाव। आं सानोमोन जेरैखि जाया एम ए बि एड लानानै फरायहोनो गथ'फोरखौ, नाथाय मोनसे समाव एम ए फरायनो थांनांगौ क'क्राझार गुवाहाटि। गथ'फोरा सानो जों माबायदि फरायगोन, थाखा फैसा गैया। रुम भारानिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय लानानै दिनै जोंनि साखाथियावनो साखाथिनि कलेजफोरावनो एम ए फैबाय। जोंनि गोरिब नखरनि गथ'फोरा फरायनो हानाय बायदि आरो थाबैनो जोंनि खाथियाव जानो गोनां इउनिभारसिटिफोरा थाबैनो जायोब्ला आरो जोंनि गोरिब नखरनि गथ'फोरा साइकेलजोंनो थांनानै फरायनो हानाय बायदि आं बेफोरखौ लुबैयो। मानो होनोब्ला दिनै जोंनि गेजेराव गोबां गथ'फोर दङ बिए लासैल' फरायनो हायो, बेनिफ्राय आगोलथिं साननोनो हाया। गोरों गथ', नखराव जेबो राहा गैया एम ए फरायनो होनो आरो बि एड। दिनैनि दिनाव बि एड लानो गोनांब्ला एडमिसनाव 80-90,000। अब्ला गोरिब नखरनि गोरों गथ'फोरा बि एडखौ माबायदि लागोन? बेसेबांबा दुखु। माखासे गोरिब नखरनि फंबाय बिनानावमोना थाखा फैसानि थाखाय लाइफआनो फरायनो गोसो जायोब्लाबो सिगांथिं थांनोनो हाया गोरिबनि थाखाय। आरो माखासे गोरों गोरों नखरनि गथ'फोराबो उन्दैनिफ्रायनो इंलिश मिडियामाव ओरैबायदि अनै फरायनो होबाय। गथ'फोराबो मोजां फरायबाय थाङै थाङै ओरैबायदि जाहैयो बिमा बिफानि फैसायाबो बरबाद। गथ'आबो मा जाहैयो मोनसे जायगासिम थांनानै फरायनाया गाज्रि जाहैजोबो। नाथाय उन्दै समाव बेफोरखौ रावबो साननो हाया। बेनिखायनो सासे गथ'खौ मोजां खालामनो गोनांब्ला जेरै जोंनि गेजेराव गोबां आंनि लोगोफोरबो गोरों गोरों, जोङो सिगांथिं मोजाङै नायहरा। जोङो मा साबजेक्टखौ लानानै मेजर लानानै फरायनांगौ, बबे लामाथिं थांनो हागोन। गोबां गोरा गोरा साबजेक्टखौ मेजर लाना होयो, थांनानै बिए आवनो फिनिश। आं सानो जाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना नोङो बिए आव ओरैबायदि सानै हयैसो नोङो मेजरखौ लानांगौ। आङो बे मेजरखौ लानानै आङो एम ए फरायनो हागोन ना हाया, आङो नेट पास खालामनो हागोन ना हाया, आङो आरो आगोलथिं थांनानै आङो फरायनो हागोन ना हाया, बेयो ओरैबायदि गोनांथि। बेनिखायनो सासे गथ'आ बिए फरायनो थांनाय लोगो लोगो मोनसे साबजेक्टखौ सिलेक्सन खालामनाय लोगो लोगो बेखौ बिमा बिफानियाव आरो सोरबा गोरों मानसिनियावबो सोंनांगौ। आंनाव जोबोर दुखु दङ फरायनायनि बागै। आं नाथाय बुंनो हानाय नंला साबजेक्ट गोरोन्थि जानानै माबायदि जानो गोनां जायो। साबजेक्टखौ नोङो भुल सिलेक्सन खालामोब्ला नोङो बबेयाव नांथाहैनो गोनां जायो। नों आगोलथिंबो थांनो हाला, थाखा फैसाबो बरबाद, आरो मा जागोन? दिनाथ' थांगासिनो दङ, बयगाथ' थांगासिनो दङ, नों दा मा मावगोन? नाथाय नोङो मोजां साबजेक्टखौ सायख'नो रोंनायमोनब्ला, सिलेक्सन खालामनानै फरायनो रोंनायमोनब्ला नों आगोलथिंबो थांनो हागौमोन। बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोबां जायो साबजेक्ट सिलेक्सन खालामनो रोङियाव नांथाय। दिनै टिचार लेभेलनि, फोरोंगिरि लेभेलनि बायदि मोजां साख्रि गैया आं नुनायाव। ओरैबायदि मोजां जोंनि बड'लेण्डआव
जायखिजाया बिटिआरआव जेरावखि जाया मानो होनोब्ला जबाथ' ओंखारबाय थागोन नोङो मोजाङै सायख'नानै नोङो मोजाङै गोरों जानानै नों मोजाङै फरायनानै लानो हायोब्ला साख्रियाथ' ओंखारबाय थागोन सानसे नङा सानसे ओंखारबाय थागोन नाथाय नोङो ओरैबायदि गिदिर गिदिर साबजेक्टखौ नोङो सिलेक्सन खालामगोन आं बेफोरबायदि जाहैगोन नाथाय नोङो मोजां जानो हायाब्ला जेनेरेलजों नों नांनो गोनांब्ला जेनेरेल मानसिदो बिसोरनि पार्सेन्टेजआ बिसोरनि गोरोङा ओरैबायदि बेनिफ्राय माखासे साख्रियाव जेनेरेलजों एसटिनि पस्टआ सासेल' थाना होगोन एसटिनि पस्टआ सानैल' थाना होगोन बेवहायबो आरो एसटिया गोबां बुरजा जाबावगोन नाथाय नर्मेलाव नाय नर्मेल फरायनायावनो नाय नोंसोरो जेरै गोबां बुरजा फोरोंगिरि लेभेलाव मालाबा खेबसेनो पस्ट ओंखारना होयो जेरै दा लादो बेनिखायनो मोजाङै सानै हयै साबजेक्टफोरखौ सिलेक्सन खालामनानै नों साननांगोन दि आङो फोरोंगिरि जागोन अब्ला नों मा फरायनांगोन नों बेखौ डिसिसन लाना फरायनांगोन आङो एमएल' खालामगोन आं बेनिफ्राय बिएड खालामगोन आं बिए बिएड खालामगोन एलपिनि मास्टर जागोन एमइनि मास्टर जागोन हाई स्कुलनि मास्टर जागोन बेफोरबायदि माबा मोनसे डिसिसन लाखानानै फरायोब्ला दिनै गोबां गथ' दङ फरायनायानो उल्थां फाल्थां जागासिनो दङ सोरबा हाई सेकेन्डारि पास खालामदो सोरबा मायबा लाहैफिनदो आरो फैनानै आरो बिए फरायफिनदो माने फरायनायखौनो उल्थां फाल्थां खालामगासिनो दङ आं बेफोरबायदिबो गथ'फोर गोबां लोगो मोनबाय बेवहाय बोसोरनै फरायलायबाय सानो माने आं लाइन फरायनानै गुबुन लामाजों थांनानै आं थाबनो साख्रि मोननो बेनिफ्राय लाइनबो फरायलायबाय 2 बोसोर बेनिफ्राय आरो फैफिनलायबाय बेवहायनो बेनिख्रुइ नोङो बेफोरबायदि उल्थां फाल्थां सानालासिनो आरो बिए खालामगोन एमए खालामगोन बिएड खालामगोन बास सिम्पल आइडिया हाई स्कुलाव मास्टार जागोन जेसेबां मोजां टिचार लेभेलनि साख्रि हाई स्कुल लेभेलनि साख्रि कलेजनि साख्रि एलपिनि साख्रि बेसेबांबा मोजां सिख्ला आरो हिनजावफोरनि थाखायथ' बेस्ट न'आवनो थानानै जायगायावनो थानानै सेफटि खारथिंनाङा गुबुन साख्रिफोर बायदि गोजान जायगायाव खारथिंनाङा एसिस्टेन्ट प्रफेसर जायगायावनो नों फरायनो हायोब्ला टिचार लेभेलनि जब बयनिख्रुइबो साबसिन मोनो आंनि थाखाय नाथाय गथ'फोरखौ बाथ्रा लाहोनायाबो सहज नङा गोसो होनांगोन फंबाय बिनानावमोन थाखा फैसा गैयाब्लाबो टिचार लेभेलनि जब मावनो थाखाय दिनैनि दिनाव मा नांगौ बेखौ टारगेट लानांगोन इंलिश मिडियामाव फरायनो होयै गथ'फोरा मोजां जायाब्लाथ' न'खरानो बरबाद जाखायो फुरा थांखायो आं गोबां नुबाय जोंनि साखाथियावनो दङ गथ'फोरखौ इंलिश मिडियामाव होजोबदोंमोन थांनानै गथ'फोराबो सेस उल्थां बाल्थां बिएआव पिअआव सेस सुरुवाताव मोजांमोन उनाव ओरैबायदि गाज्रि मानसि लोगो मोननानै थासारियाथ' बाहेरायाव ओंखारलांबा गोबां गाज्रि हा थांनानै न'खरनि थाखा फैसा न' गंसेबो धांका लुनो हालायै बिमा बिफाया टेनसन गोबां साननो गोनां न'खरनि गथ' गथायखौ मोजां खालामनो थाखाय गोबां साननो गोनां बेनिखायनो मोजां डिसिसन लानांगौ गथ'फोराबो गावबा गाव हारसिं डिसिसन लानाङा आं ओरै फरायगोन ओरै नङा हानांगोन नोङो आगोलखौ नाहरनांगोन आं हाहैगोन ना हाहैया बेखौ नायनासो नोङो साबजेक्टखौ सिलेक्सन खालामनांगोन बिएआव बेनिफ्राय नों फरायनांगोन आंथ' सानो हायाब्ला सिम्पल फराय एलपिनि मास्टर जागोन आं बेखौनो टारगेट खालाम बेस्ट जिबनाव एमइनि मास्टर जागोन आं हाई स्कुलनि मास्टर जागोन आं बेखौनो टारगेट खालामनानै फराय जोबोर मोजां जायगायावनो न'खर सोलिनो हायो गावबो जिउआव स्टेन्डार्ड स्कुलाव थांबाय खामानि मावबाय मोसौ फिसिबाय अमा फिसिबाय हा ना फिसिबाय सब खामानिखौ मावजोबनो हायो ओरैबायदि स्टेन्डार्ड साख्रि मास्टर साख्रिया अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द